खुलुमबाय बयनोबो फुंनि हामलायनाय बावनानै दिनै आङो बे बड'लेण्ड इंखं टेलिभिजननि स्टुडिय'आव आसामनि गिबि सारिनि मैखोम रादाब बिलाइफोरखौ लानानै नोंथांमोननि सिगाङाव फरायथिनो नुजाफैदों। दिनै गोबाव जाबाय, जोबोर अखा हादों, बेनिखायनो रादाब बिलाइखौ होफैद'वाखैमोन। जायखियानो जादोला आङो गिबियावनो सानसेयारि बड'लेण्ड इंखं बे रादाब बिलाइखौ फरायनो लानोसै। दा बड'लेण्डआव राजखान्थिनि गोदान सानखान्थि, बिपिएफआ महाजोतनिफ्राय जानगारनो लादों। हाग्रामानि बिपिएफआ बिजेपिआव सामिल जासिगोन नामा? बेबादि सोंथि बा दाजाब दानख' सोलिगासिनो दङ बावैसो। बेनि उनाव रादाब दङ, प्रमद बर'आ मिरु नखरनि मन्थ्रिखौ लोगो हमना गोसोखांलाय गथायदों। दाखालि दिल्लीयाव थांनानै अमित शाहखौ लोगो हमदों, बिथांखौ साबायखर बावदों, बरायदों बिटिसिनि खामानि मावनायनि थाखाय। बिनिफ्राय मरिगावआव जिनाहारि खालामनाय बुथारग्रा लांसुनियाखौ हमबाय। जोंनि गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माया जोबोद नारसिनदोंमोन आरो गमामारि पुलिस बिफाना उथ्रिसारनोबो हाबाय, लांसुनियाखौ हमनो मोनबाय। बे लांसुनिया जि 9 थाखोनि 9 बोसोरनि हिन्जावसा, बेखौ जिनाहारि खालामनानै बुथारनाय, बेखौ हमनो हानाया जोबोर मोजां जादों। आरो बिनि उनाव रादाब दङ मोनसे, दुलुरारि बिदुं बांनाया खैफोद लिंबोदों ब्रह्मपुत्र गंगा सिन्धु दैमा सेरनि रायजोफोरनो। जोबोद गिख्रंथाव। बे दुलुरारि जे बिदुं बांनाय, बियो जोंनि भारतआवनो खैफोद लाबोगोन। आगोलगौ माने दैबाना जागोन, बिनि उनाव जेब्ला बे बरफ दामोलफोरा गलिजोबनानै फैगोन बा गलिजोबखांगोन, बिनि उनाव आरो दैमाफोराव दै थानाय नंला, होमबा खरां जासिगोन आरो बेखौ गिदों। बेनिफ्राय मोनसे रादाब दङ जे स्वेट सायं अर्गेनाइजेशन आफादनि मावथिफोरा तेजपुर मेडिकेल हस्पिटालनि गाहायनो गं 33 अक्सिजेन कनसेन्ट्रेटर अनसुंथाइ होयो। दे दिनैनि इंखं रादाब बिलाइनि रादाबा एसेयानोसै, बेनोसै। बिनि उनाव जों थांगासिनो दङ अग्रदूत रादाब बिलाइ। बेहाय दिनैनि मैखोम रादाबा जाबाय मा? मणिपुर मिजोरामर परा नियन्त्रण ड्राग्स सरबराह। मणिपुर मिजोराम बे हादोरसा गंनैनिफ्राय, नागालेण्डनिफ्रायबो बे ड्राग्स रोगानाय खामानिया सोलिबाय थायो। आरो उग्रपन्थी बिरोधी अभियानर लेखाखै राज्य जुरि सलिसे तालासी। उग्रपन्थीखौ हमनो थाखाय जे रोखोम सारा देशावनो, सारा हादोरसायावनो सिग्रोमनाय संनाय जादोंमोन, बे ड्राग्स रोगाग्राफोरखौ हमनोबो बेबादिनो खामानि मावदों। दा पुलिसफोरा इनायनो नांथाबनानै दङ। पलायनर सेस्ता नकरिबोलै हकियनि अपराधिक, बे दायनिगिरिफोरखौ खारखुमानो नाजानाङा होननानै बिथोन होदों। मानो होनब्ला आसाम सोरखारा ओरै बुंदों जे अपराधिक गुलियार निर्देश आरक्षी, पुलिस बिफानखौ अर्डार होदों, बिथोन होदों, जाहाथे दायनिगिरिखौ मोनोब्लानो गाव
बे बिनि उनाव फैबाय जम्मु बिमान कठत चीना ड्रनेरे दुटा भयाबह आक्रमण सन्त्रासबादीर जम्मुनि जी बिरखं गाथोन बे बिरखं गाथोनाव चीन देशनि ड्रनजों थिउरियाफोरा बमा गारदों आरो गाग्लोबदों बे बेनिफ्राय हुआ परिचय बिबा लजरपरा उद्धार किशोरी दुखुनांथाव लाजिथावबो बे गुवाहाटीनि रादा 15 বছৰীয়া কন্যাৰ কিদৰে বিবাহ চুক্তি সম্পন্ন হৈছিল ধুবুৰীত নটাৰীত ধুবুৰীनि कर्टआव बियो बे हाबाया जादोंमोन हिनजावसानि बैसोआ खालि 15 बोसोरल' एजन इस्लाम धर्मी যুৱকে নিজকে হিন্দু বুলি পৰিচয়েৰে প্ৰেমৰ জালত বন্দী কৰি গুৱাহাটীলৈ অনা এগৰাকী কিশোৰীক কালি হিন্দু জাগৰণ মঞ্চৰ बे हिनजावसाया हिन्दु हौवाया सेंग्राया मुस्लिम माब्रैहाय बे खामानिया जाफुंखो कर्टफोराव थाखा होबानो बेफोर जानो हायो नामा बे आरो गुवाहाटीयाव बिसोरखौ हमनो मोनदों बेनिफ्राय जाबाय आरक्षीर जाলত परिल भुरागाঁৱৰ नाबालिकाक धर्षण हत्यार अभियुक्त भुक्तभोगी परियालक 3 लाख टका দি मुख बন্ধर चेष्टा चलाउते ग्रेप्तार द्रुत आदालतत फाঁসির दाबी बे भुरागाঁवनि जी उन्दै हिनजावसा 9 बोसोरनि हिनजावसाखौ जिनाहारि खालामनानै बुथारनाय बिनि जे दायनिगिरि बेखौ हमनो हाबाय बेखौ ओरै बुंदों जे रायजोफोरा दाबि खालामदों फार्स्ट टेगाव বিচার खालामनानै बेखौ फाঁসি होनांगौ दायनिगिरिखौ किशोरी हत्या करिও যৌন জিজ্ঞাসা পূরণ করেছিল 65 বছৰীয়া সৈয়দে दायनिगिरिया 65 बोसोर बैसोनि बोराय बेसो लाजिथावसिन जादों बिनि उनाव फैबाय निरीक्षक परीक्षकर जालियाती तालिका बिसारी एपीएससी पत्र निरीक्षक परीक्षक बे जे आनजादनि नायबिजिरग्रा नायसंग्रा इनभिजिलेटर बिसोरनि जालियाती असे मानसिया सोरमोन नाथाय मुंखौ दस्रानि होदों बेखायनो लिस्टि बिदों बे नतुनके आक्राন্ত 1523 24 घंटा राज्यत कर'ना प्राणहानि 37 जনৰ थैनाया बांदों 37 जन जाबाय आरो पजिटिव मोननाया 1523 जादों 24 घन्टायावनो होमबा पजिटिव मोननायाबो बांदों आरो थैनायाबो बांदों महाजोटत थाकिले बीपीएफ त्यागर भाबुकी जुदि महाजोटाव थायोब्ला बीपीएफ खौ गारगोन होननानै रिहन दैमारी आगु जे आसामनि मन्त्रि बियो बेबादि सिगिदों इनिफ्राय फैबाय गुबुन रादाबाव बे जाबाय अखमर भूमित पथ निर्माण करिसे नगाय आसामनि जे हा बे हायाव बा आसामनि ओनसोलाव नागाया लामा बानायगासिनो दङ बे जोबोद गाज्रि जानानै फैदों नांलाय खमलाय जागोन बुलाय सोलाय जागोन गावलायनाय जागोन बे जायाखै माने मोजां जायाखै बिनिफ्राय फैदों मा तेजपुरत पक्षी निधनकारी 4 जन ग्रेप्टार बे जे टंलायाव जाथाय जादोंमोन बे मोनसे आरो बिनि बादैबो बे दाउ बुथारग्रा मानसि हाग्रानि दाउ बुथारग्रा मानसिखौ हमनानै मोनदों 4 बे थांबाय बिनि उनाव हिरार खनि नालागे गसे लागे मध्य प्रदेशर बासिन्दा
मध्य प्रदेशनि थागिरिफोरा मोनसे स्लगान होदों, मोनसे दाबि खालामदों, जोंनो हिरानि खनि नाङा, जोंनो नांगौ बिफां लाइफां। तारमाने खनि जावखांनो थाखाय जि हा आरो हाग्रा दानस्रांनाय जायो, जावनाय जायो, बियो परिबेशखौ नष्ट खालामो, आबहावाखौ नष्ट खालामो आरो हाफोरा, ओनसोलफोरा बालाहामायाव सोलायनो लायो। आरो मोनसे रादाब, एभारेस्टथ' द्रुतगतिनि बारिशा संक्रमण, कर'नानि जि बांनाय बे साग्लोबनाया एभारेस्टआवबो जाहैदों, बांदों। इनिफ्राय मोनसे गोमोथाव रादाब, अनेक पाइलटै देखिसे एलियन। एलियन माने बिदेशी माने बेहाय बुंदों मा, बियो जोंनि बुहुमनि नङा, गुबुन बुहुमनिफ्राय फैनाय माबा रोखोमनि जिबि, मानसि थां माथां। बे UFOर सन्दर्भ प्रतिवेदन प्रकाश करिले आमेरिकाय। गुबुन बुहुमनिफ्राय जोंनि नखराङाव बिदि बिरफैयो। इनिफ्राय आरो मोनसे रादाब, बिमान उड़ार समयते दुआर खुलि जाब दिलै जात्रिया। सोरबा सासे उरां गाखोग्रा पेसेन्जारा उरां बिरफुनाय समावनो दरजा खुलिनानै गाहायाव बारजुमदों। बे जोंनि भारतनि रादाब नङा, बियो लस एन्जेल्स माने आमेरिका। बे फाग्ला फाग्ला मावग्राबो दंसै। बिनि उनाव जों फैबाय असमिया प्रतिदिन। बेहाय दङ, राज्यर कृषकर स्वार्थत नेवसादी मन्त्री अतुल बरा विभागत कमिशनर बजार। बिथाङा एक्सप'जनि खामानि मावगासिनो दङ, माबा माबि खालामदों, माबा ट्रेक्टर हालेवनाय, ट्रेक्टर सलायनाय, खोथिया फोनाय बायदिसिना। नाथाय बिथांनि बिभागाव, बिथांनि बिफानाव मा सोलिदों, कमिशन राज सोलिदों। 100 कौटिर निबिदात लुण्ठनर ब्लुप्रिन्ट, 100 कौटिनि जि थिका, बेहाय जाख्ल'नायनि मोनसे ब्लुप्रिन्ट रनसायदों। लाभखर ठिकादार नियन्त्रण कृषि विभाग, बे बिफाना, आबाद बिफाना ठिकादारफोरनि कन्ट्रलावसो दङ, बिसोरनि सामलायनायावसो दङ। रावबो मन्त्रि MLA फोरा जेबो खालामा। बिनि उनाव फैदो दिघली पर्यटन विभागৰ গাফিলতিৰ পৰিণতি, অক্সিজেনৰ অভাৱত দীঘলী পুখুৰীৰ শ মাছৰ মৃত্যু। मा जाहोनाव थैदोंथाय, जाहक गुवाहाटीनि हाइकर्टनि सेराव थानाय जि दिघली पुखुरी, ओजोंहाय खोलाहा डिस्ट्रिक्ट लाइब्रेरी, बे दिघली पुखुरीयाव मा बेसेबा बुरजा ना मानोबा थैदों। 2 বছরে মুরে মুরে পুখুৰীৰ পৰা মাছ তোলাৰ নিয়ম নমনাৰ বাবেই ঘটিল অঘটন। बोसोरनै उन ना हमनायनि बेहाय आयेन दङ, नाथाय बिदि खालामनाय जायैयाव बे जाथाया जादों होननानै बुंदों। महाजोतत थकार पक्षपाती নহয় BPF। BPFआ महाजोताव थानाय नंला। मैया रिहन दैमारिया ओरै बुंदों, रिहन दैमारिया कले जी दले सरकार करिছে সেই দলকে সহযোগ কৰিলে ভাল হ'ব। रंजित दासर मन्तव्य, महाजोतेरे डिभोर्स होइছে BPFर। आगोलनि BJP पार्टीनि आफादगिरि रंजित दासआ रिहन दैमारिनि खोथायाव दाजाबनानै बुंदों मा, दा महाजोतजों BPFआ विवाह विच्छेद जाबाय, डिभोर्स जाबाय, फाथिलाय बिसिबाय आरो हाबानि। बे तिनिसुकिया राजपथेरे ट्राके ट्राके सरां काट हरबरा। जेब्ला बिफाननि मानसि, डिपार्टमेन्टनि मानसि आरो पुलिसफोरा लोब्बा थायो, अब्ला मा फिसा लामा, मा सिखाव लामा, राजा लामाजोंबो बेखौ दंफांफोरखौ रोगानो हायो गियालना। बे दा तिनसुकियाव बे जाथायानो
जादों जे ट्राकै ट्राक सिखाव खावनाय दंफांफोरा रोगाजागासिनो दङ। बेनिफ्राय अखिल गगैनि मोनसे रादाब मातृ लगत एनिखा कटाय जिएमसिलै उभतिल अखिल बिमाजों हरसे थाबाय न'आव थांनानै अखिल गगैया दा साननैनि समय होदोंमोन नालाय बिनि पेरलाव आरो दा सम जोबनायखाय बे फैफिनबाय जिएमसिआव GMCH गुवाहाटी मेडिकेल कलेज हस्पिटालाव बेहायनो बेखौ चिकित्सा खालामगासिनो दङ। बे डिब्रुगड़त AMC कर'ना 11 महिला हिखुर मृत्यु नै डिब्रुगड़ाव आसाम मेडिकेल कलेज दङ। बे आसाम मेडिकेल कलेजाव 11 दाननि गथ' सासेया कर'नायाव गोग्लैनानै थैदों। बे उन्दै गथ'फोरनावबो जानो लादों बेखायनो गिनांगौ जादों। बेनिफ्राय जों थांदिनि उननि बिलाइयाव बेहाय होदों उन्नत प्रजातिर बीजर खेतिरे हरबरसान्त कृषक गिनांगौ जादों। जोङो बे दखानफोरनिफ्राय बायो हाइब्रिड होननानै बायो नाथाय जों गायनायनि उनाव बे जोंनो फसल होनो हाया थगायो सब गुग्ला जायो गोग्गो जायालासेनो गुग्ला जायो बेखौ गिनांगौ जादों। बिदि आसामनि गोबां जायगायावनो जागासिनो दङ। बिनि उनाव रादाब मोनसे दङ मन की बात अनुष्ठान प्रधानमंत्री नरेंद्र मोदी देशबासिक बिना दिथाय प्रतिषेधक ग्लोबली आह्वान गावनि मन की बात आफादाव नरेंद्र मोदीया हादोरनि मानसिफोरखौ जेबो बायाल'ना आसुसु खालामाबालासिनो गियाबालासिनो कभिडनि भेक्सिनखौ लानो थोनदों लानो खावलायदों आरो बे जोब्बाय। दानिया नियमिया बार्तायाव दङ जे जम्मुर बायहोनार खातिर पाक सन्त्रासबादीर IED बिस्फोरण बेखौ दहायबो मोनबाय जोङो बे चाइनानि ड्रनजों बे खामानिखौ मावदों काश्मीरनि एबा पाकिस्ताननि थिउरियाफोरा। बेनिफ्राय উৎকৰ্ষৰ বিনিময়ত বৃদ্ধি কৰা হৈছিল প্ৰাৰ্থীৰ টেবুলেশ্যন शीटर নম্বৰ APSC आनजादनि मोनसे गाज्रि खौरां जेराव राकेश पाल लोब्बा दङ बेहाय जे जि केलेंकारि जागासिनो थानाय बैहाय दा आरो बिजिरफिनदों बेहाय मोनदों मा जे टेबुलफोराव जिरायनाय जि केरानिफोर टेबुलेटरफोर बिसोरनो थाखा फैसा होनानै मार्क्सफोरखौ बारायनानै लादोंमोन बिजाथिफोरा। बे बेनिफ्राय मोनसे रादाब जाबाय मा বস্ত্ৰ নগৰীৰ পৰা অবাধে নিখেৰি সংগ্ৰহ কৰি নিয়ন্ত্ৰণ আন্তঃৰাষ্ট্ৰীয় বজাৰ বহিৰাজ্যৰ ব্যৱসায়ৰ হাতৰাত শুৱালকুছিৰ বিল गुबुन राज्योनि गुबुन हादरसानि फालांगिफोर फैनानै शुवालकुसिनि बिलोआव ना आरि हमदों बे आरो माबा जाथोसे जिनिसबो माबादों आरो लादों। बेनिफ्राय बाक्सार काजियामाटी हालबारी भुवा किसान कार्डारे धन সংগ্রহ বৰপাৰা ৰোডৰ 2 প্ৰবঞ্চক যুৱকক ৰাইজে গতাই দিলে আৰক্ষীক। যে নংখাই বা নকল ভুৱা কিষাণ কাৰ্ড লাनानै বৰপাৰা ৰোডआव सानै थगायसुला सेंग्राया थाखा बोखांदों आरो हमजादोंबो। बेनि उनाव रादाब दङ जे खेलानि रादाबाव दङ क्वार्टाराव प्रवेश इटालिर क्वार्टार फाइनालाव हाबबाय इटालि हादोरा। बेनिफ्राय मोनसे दङ इतिहास ग्रसि अलिम्पिकলৈ भारतारि हातरबिद साजन प्रकाश होननाया जोंनि भारतनि सासे सानस्रिग्रा आरो बियो
मोनसे जोबोर मोजां खारिमिन बा लिरमिन खालामनानै दा टकिअनि अलिम्पिकआव गेलेनो थांगासिनो दङ। बेनिफ्राय जाबाय ब्रिजर मूल अभिनेत्री शिबारानी कलितालै श्रेष्ठ अभिनेत्री आंतरराष्ट्रीय सन्मान। असमिया सासे एक्ट्रेस शिबारानी कलिता होननाय बियो मोनसे फिल्माव मोजांथार फाव दिन्थिनानै बे बान्था मोननो हादों। बेनोसै नियमिया बार्तानिफ्राय रादाबा। बेनि उनाव फैदो इंराजि रादाब बिलाइ, बे जाबाय द सेन्टिनेल। बेहाय दङ डेमोग्राफी इन स्टेट गोज हेवायर, इन्डो जापान फ्रेन्डशिप गेट्स डिपार डिउरिं कोविड। मोदिया बिदि बुंदों। नैबे डेमोग्राफी इन स्टेट गोज हेवायर बेहाय ईस्ट बेंगल ओरिजिन मुस्लिम्स मूव फ्रम one constituency to another for gaining political strength। आवल होननाय सासेया बिदि बुंदों जे ईस्ट बेंगलनि गुबै थागिबि मानसि बे मुस्लिम मानसिफोरा मोनसे जायगानिफ्राय मोनसे जायगायाव दावथरना थाङो, खारलाङो, खालि राजखान्थि मुलाम्फानि थाखाय। बेनिफ्राय Assam diverted PMGSY road because of resistance minister। जे आसामनि सासे मिनिस्टारा बुंदों जे PMGSY नि लामाखौ मोनसे थिंजायनिफ्राय गुबुन मोनसे थिंजाय सोलायनांगौ जादों हेंथानि थाखाय। बेनिफ्राय schools to remain shut say center and states। मिरु सरकार आरो हादोरसा सरकाराबो ना बुंदों जे स्कुलफोरा बन्द थाफिनगोन, खुलिनो मोना। कर'नानि हालोदा थासारिया मोजां जायागौमानि स्कुला बन्द थाफिनबाय थासिगोन। खोनादोंमोन नालाय जे खुलिसिगोन होननानै 3 जुलाइनिफ्राय खुलिगोन, नाथाय कर'नानि अबस्थायानो हामाखै, माब्रै खुलिनो। बेनिफ्राय फैबाय अतनु दीपिका इन्डियान उइमेन्स रिकार्ड टीम क्लिन्स गोल्ड। अतनु आरो दीपिकानि इन्डियान जे हानजा, बे हानजाया सनानि मेडेल मोननो हादों। अतनु दासआ बिसि, बेबो गेलेगिरि दीपिका कुमारीखौ रायजोनि सिगाङावनो खुदुमदों आरो बे देरहासारनि खुसियावनो। बे थांबाय। बेनिफ्राय जुग संघ, बे जुग संघआव होदों भेक्सिन ना दिले बिपद, भेक्सिन होआबानो खैफोद। बेनिफ्राय होनदों मा 370 ধারা ফেরাতে হবে না, 371 ধারা সংশোধন করা হোক, কাশ্মীর ইস্যুতে পরামর্শ প্রাক্তন উপমুখ্যমন্ত্রী। 370 ধারাखौ होफिननाय जानो ना, जि बोखारबाय, नाथाय 377 धाराखौ बेखौ सोदांनाय जागोन, बे खोथाखौ बुंदों गोदान दिल्लीयाव। बिनि उनाव फैबाय आतंक बारासे डेल्टा भेरिएंट कासारेर 30 नमुना आलुआरेर लेबे। कासारावबो डेल्टा भेरिएंट मोननो हादों। कोविड एबा कर'नानि डेल्टा भेरिएंटआ जोबोद गिख्रंथाव। जे 30 जि सैम्पल, बे सैम्पलखौ बै भेरिएंटनि, डेल्टा भेरिएंटनि होननानै हमनो मोनदों आरो बेखायनो गिदों। बेनिफ्राय मोनसे रादाब बेहाय फाइसेन सीमान्ते फेर मिजो आग्रासन, असमेर 10 किलोमिटार जमी जबरदखल। फाइसेन होननाय सिमना ओनसोलाव मिजोआ आसामनि
हाखौ फिर दखल खालामफिनदों 10 किलोमीटर गोजान बा गोलाव हाखौ बिसोरो सेनानै लादों आसामनिफ्राय। बेनिफ्राय होनदों मा भूमध्य सागरेर आकाशे उड़ছে রুশ যুদ্ধ বিমান শঙ্কায় ব্রিটেন। मेडिटेरियान सी भूमध्य लैथोसा बिनि नखराङाव रूस हादोरनि एर'प्लेन बिरदों। बेखौ नुनानै ग्रेट ब्रिटेना गिदों, इंलेन्डा गिदों। बेनिफ्राय मोनसे मा बदरपुरेर समस्या निये सांबादिकेर संगे मत बिनिमय विधायक आजिसा बदरपुरनि जेंनाफोरखौ लानानै सांबादिकफोरजों रादाब बुथुमगिरिफोरजों सावरायदों, मोगा-मोगि जादों। बेनिफ्राय बिना कान्দি उन्नयन खंडे काज ना करी मनरेगार टाका नयसै। बेथ' सारा आसामावनो जागासिनो दङ। बे मनरेगानि खामानिफोरखौ मावा दाङालासिनो खाले थाखाल' जाखुमादों। दा खामानिया जायाखै आरो। बेनिफ्राय दङ सरकारि विभागগুলোকে विद्युत बिल परिषदर निर्देश जिष्णुआ सरकारि जि माबाफोर बिफानफोर बिसोरखौ मोब्लिब गोहोनि जि मासुल बे मासुलफोरखौ क्लियार खालामनो थोनदों, आदाय होनो थोनदों। बेनिफ्राय भारतीय अलिम्पिक खेलुआड़देर विशेष बार्ता प्रधानमंत्री। जोंनि प्रधानमंत्रिया भारतारि अलिम्पिक गेलेनो ओंखारनायफोरनो बा गेलेग्राफोरनो माबा मोनसे मोजां रादाब होदों। नोंथांमोना रादाबखौ फरायबा मोनथिगोन। 82 বছরের ইতিহাস ভেঙে শেষ आथे इटालिया बारा मोजां खालामबाय थानो हायाखैमोन। जा हक 82 बोसोरनि मोनसे जि इतिहास एबा जारिमिन बेखौ इटालिया लायनो सिफायनो हादों। बे जोब्बाय। बिनि उनाव फैबाय अखमिया खबर होननाय रादाब बिलाइ। बेहाय दङ दिसपुर उन्नयनर परा बहु दूर शहीद खरगेश्वर भवानीपुर समष्टि। जे खरगेश्वर तालुकदार बियोथ बे आसाम आन्दोलनाव विदेशी बिथार आन्दोलनाव गिबि शहीद जानाय सेंग्रा। बिनि जायगायाव जेबो जौगानाय खामानि जायाखै होननानै बुंदों। दिसपुरा भवानीपुरनिफ्राय गोबां गोजानाव, बेखायनो मावाखै खोमा बिदि आरो। जे आक्रमण करे डेल्टा प्लासे। डेल्टा प्लास को गिनांसिगोना मा जादों बेखौ बांसिन गिनांगौआ जे बियो जे जोंनि हां लाग्रा हावफाव बेहाय थाबनो एटाक खालामो, गाग्लोबो। बेनिफ्राय मनमोहन सिंहर 7 বছৰীয়া শাসনত পেট্ৰলৰ দাম বৃদ্ধি হৈছিল গৈ 47 টকা। मनमोहन सिंहनि हादोर खुंनाय समाव प्राइम मिनिस्टारशिप समाव पेट्रलनि बेसेना 47 बांदोंमोन। रायजिक बिजेपि दाबि गावसोरनिखौ दाथ' बुंगासिनो दं नालाय। बे मैया होदोंमोन बे 2 दानाव 29 टाइम 29 बार 29 टाइम्स पेट्रल डिजेलनि दामा बांदों। बेखौनो बुंलायबाय बिजेपिनिफ्राय जे मनमोहन सिंहनि दिनाव 7 बोसोराव पेट्रलनि दामा 47 रां बांदोंमोन। बेनिफ्राय कोविड सा बागिसात बाहिरर श्रमिक अनाथ बाधा मन्त्री अतुलर। जे बाहेरानिफ्राय साहा बागानाव खामानि मावनो लेबार लाबोनायखौ अतुल बराया
बन्द खालामदों बेनिफ्राय हास्तिर बाबे हाजु हबलै हकियनि मन्त्री रन्जित दासर पन्चायत आसनि रूपायनत लुट्रास जायफोरा पन्चायत सिस्टेमनि जे खामानिफोर बे खामानिफोरखौ मोगथां महर होनायाव जाख्ल'गासिनो दङ बिसोरखौ रन्जित दासआ सिगिदों माध्यमिকৰ চকী এৰি আহিব নোখোজে সজায়ে মৌন শিক্ষামন্ত্ৰী ডাক্তৰ পেগু বড়ো আন জনজাতীয় ভাষা সঞ্চালকালয়ৰ প্ৰতি মমতাৰ অমমতা बे जि डिरेक्टरेट बर' माबा आरो अबर' गुबुन जनजातीय भाषाफोरनि मोनसे डिरेक्टरेट बिनि बिबानगिरिखौ सोरखौ खालामदों ममता होननाय आइजोखौ दा बियो माने मोजां खामानि मावाखै होननानै कमप्लेन मोनबाय थादों नाथाय बियो मासि नागारनो गोसो गैया बे खोथाखौ बुंदों बिनि उनाव दङ गाठीर धन भाঙি समदानेरे रायजो मेरामति करिले पथ कुकुरमारा पूब गधुलिगर काप्तानी पथर फसनीय अवस्था रायजोफोरानो गावसोरनि लामाखौ फाहामदों गावसोरनि थाखा फैसा खरसा खालामनानै बे इनिफ्राय जागिरत महाविद्यालय आनंदराम ढेकियाल फुकन महाविद्यालय फरकाटिं महाविद्यालय कृतित्व इंडिया टुडे रैंकिंग स्थान लाबेरे राज्यलै करियाले गौरव जे इंडिया टुडेआबो बिदिनो माने बिजिरो आरो बे बिजिरनायाव बोसोरफायानि बे बिजिरनायाव आसामनि जागिरत महाविद्यालय जागिरत कलेज आनंदराम ढेकियाल फुकन कलेज आरो फरकाटिं गलाघाटनि फरकाटिं जि कलेज बियो इंडिया टुडेनि जि रैंकिं बे रैंकिंआव मासि मोननो हादों बेनि थाखाय गोजोनदों आरो बे जाबाय बेनि उनाव जोंनाव मोनसे रादाब बिलाइ दं बे जाबाय दैनिक जनमभूमि बेहायबो आगोलाव थानाय रादाबफोरानो दङ थेवबाबो नैबे 3 रेड जिल्ला सम्पूर्ण निषेधाज्ञा गंथाम जि गोजा गाब मोननाय जिल्ला गोजा दागो मोननाय जिल्ला बेफोराव फुराफुरि लकडाउन नि माबा होदों बिथोन होदों बोकाखात महकुमाथ 24 घंटा बलबत थाकिब हान्धायन बोकाखात महकुमायावबो 24 घंटायानो कर्फ्यू सोलिबाय थागोन बे खोथाखौ बुंदों बेनिफ्राय बन बिखया व्यवसायी शिक्षक कर्मचारीर एकाउंटत समान लाख लाख टका धन घुराई दिबलै जनवा आह्वानक केरेपे কৰা নাই অ কৃষকে এই যে कृषि माबा थाखा कृषक निधिनि बे थाखाया ओइ आबादारि नङि मानसिफोरनावसो हाबहैलाबायदो तारमाने बै मानसिफोरा सोरबा फरेस्ट डिपार्टमेन्टआव मावो सोरबा बिजनेस मावो सोरबा फोरोंगिरि सोरबा अबेबा अफिसाव साख्रि मावो एकाउन्टेन्ट अफिसार बिसिनि माबाफोरावसो हाबहैला बायदों दा सरकारा होफिननो थिनदों नाथाय रावबो होफिनाखै बे गाज्रि खोथा बियो बेनिफ्राय फैबाय इउर' 2020 नि रादाब दलबार्गर दुगल दलबार्ग होननाया गल मोननै होदों आरो डेनमार्कआ बिनि गलजोंनो क्वार्टार फाइनालाव गाखोहैबाय अस्ट्रिया खरुवाय अन्तिम आठत इटाली बे बेनिफ्राय महिला क्रिकेट आइजोफोरनि क्रिकेट गेलेनाय गिबि खेलायाव भारतनि बेरेखायै इंलेन्डआ देरहादों दाखालि हौवाफोरा निउजिलेन्डआव जेनबाय आरो नै मैया माबा आइजोफोरा इंलेन्डनि बेरेखायै जेननांबाय मोनसे मोजां रादाब होदों अनलाइन फुटबल प्रशिक्षण आरम्भ फुटबल गेलेग्राफ्रा बे खाबुखौ नाजावनांगौ बिनि उनाव फैबाय जोंनियाव जोबथा रादाब बिलाइ बेनि मुङा जाबाय दैनिक असम बेहाय
नरेंद्र मोदिया बुंदों उराबातरि बिसाग नकरिबो प्रतिषेधक लक नंगौ सोरबा सोरबा ओरैबादि बुंदों बे कर'नानि भेक्सिनखौ लाबानो बोसोरनैनि उनाव थैयोनो बे बांसाल बायनाय रादाब जोंनि गाहाय मन्त्रि नरेंद्र मोदिया बेफोरखौ खोनासंनो माना खालामदों आरो भेक्सिन लानो थिनदों बे मोनसे आरो गाज्रि रादाब अभिलेखर पाছত भेक्सिनर नाट'नि बा सानसेयावनो 1 लाखनिबो बारा मानसिनो भेक्सिन होबाय आसामाव नाथाय दा भेक्सिनानो गैलालाय मा जाबावगोन बे तामुलपुर अथवा गसाइगाव समष्टि लागे बिजेपि तामुलपुर एबा गसाइगाव जी एमएलए नि सीट बेखौ बिजेपिया लुबैदों बुंदों मा रूप हलनि हब बर' राजनीति महरानो सोलायगोन बर' राजखान्थिनि इनिफ्राय मोनसे आरो रादाब दल सरकार नियन्त्रण लाखिबोलै तत्पर आरएसएस बै आफादा हानजा बिजेपि हानजा आरो सरकारखौ गावसोरनि जि सामलायनाय बे सामलायनायाव लाखिनो नाजादों दङबो बिसिनि सामलायनायावनो बिनिफ्राय मोनसे रादाब पाटियाला धिं एक्सप्रेस क्लय उत्कन्ठा अब्याहत मैयाबो फरायदों बेखौ एतिया मिराकल हिमार हंगी आजि चिकित्सके विधान दिबो बहाबा दुखु मोनदोंमोन बियो खारनायाव पाटियालायाव जि इंटर स्टेट कम्पिटिशन जाबाय थादों एथलीट कम्पिटिशन बेहाय हिमाया खारनायावनो दुखु मोनदों दा माबायाव अलिम्पिकआव गेलेहैनो मोनगोन ना मोना टकिअ अलिम्पिकआव बेखौ जोंनि आसामनि मानसिफ्रा गिगासिनो दङ ओजोंहाय दिनै माबाया इनि डाक्टारा बेनो चिकित्सानि बिधानखौ होगोन इनिफ्राय जाबाय मिक्स टिमन अट'न'मिक बेखौ फरायखांबाय मोनसे रादाब कर'नानि रादाबफोरानो बांसिन बे जेरै सनितपुर नगाव जरहाट डिब्रुगड़आव बेसेबांबा जौ गथ'फोरनाव पजिटिव मोनदों कर'नानि पजिटिव गाज्रि खौरां दुखुनांथाव बेनिफ्राय एबार नाट प्रदर्शन करिब नवारिले जियाय नाथाके राज्यर भ्राम्यमान थिएटार बे गिनायखौ फोरमायदों जे देग्लायबो जुदि बे मबाइल थिएटारफोरा नायजाब दिन्थिनो हायाब्ला मोनाब्ला अब्ला बे आरो थांनानै थानाय नंला आरो बे थिएटारफ्रा जुदि थांनानै थायाबा अब्ला जोंनि हारिमुफोराबो माबा माबि जालांगोन थैनोबो हागौ गाज्रिबो जानो हागौ बे खोथाखौ बुंदों जे जोङो दिनैनि जि रादाब बिलाइ फरायनाय एसेयावनो फोजोबबाय बेनिफ्राय जोबथारनायाव नोंथांमोननो आंनि फेर मोजां मोननाय सिबिनाय आरो खुलुमनायखौ बावनानै बेहायनो फोजोबनाय जाबाय गोजोन्थों।